माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सानगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सानगुलेगाव Likey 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 मत गोसो थोबाय सिरि सिरि गनायदो आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिखला सासे नुबोलानो मा जाबावगोनथाय मारै गनानि मैद्रु नङा बेखौ मोनसिखौ फै नों आंनि गोरबोआव फै नों आंनि बिखायाव गनायदो अनजालिनो आंनि जावले जावले खावलायनायखौ Likey सिरि सिरि हास्थायबाय आं नोंखौ अराय जिउआव गोसोआव बोलिना लाखाबाय नोंनि मुं सिरि सिरि हास्थायबाय आं नोंखौ अराय जिउआव गोसोआव बोलिना लाखाबाय Likey ओइ जोंना एसएसनि रिजाल्टआ गाबोननो होगोननो माथो जाखो मोजांसो बवा जाखि नोङो रिजाल्ट एसएसनि फाइनाल रिजाल्ट औ माथो जाखो एग्जामा आंनि संसारखौ जाहोनो हागोन नामा होदों माथो जाखो रिजाल्टनि नाम्बारा आंनि फिउचारखौ जाहोनो हागोन नामा अरे भाई कलेजाव एडमिसन लानो एग्जामनि नाम्बार आरो पार्सेन्टेज आंनि लाइफआव जेबो एफेक्ट होआ गावहा हाबोदों खोमा बेखायनो दुगा साला हे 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 हानो बाबु माखासे मेथाइसो लिरनानै फैदों आङो एन्सार स्क्रिप्टआवनो दा मास्टारा मोजांबा नाम्बार होगोन खर' गाज्रिबा दाननोसै दि दामबा दानथोंलै बाल सानबेसे जायो बे नोंनि 95% 100%ना नायनो आंबो Likey दिल होबाय थारैनो आं सोरबा रजेनो प्यार जाबाय थारैनो आं सोरबा सेंग्राजों Likey आपका नाम क्या है पहनकर दिखाओ या बोलकर मतलब पायल ओह और आपका हाथ में दूं या मुंह में प्रसाद Likey Likey बिगोसो मादि जायो नोंखौल' मानो हास्थायबायो बेनो नामा सना मोजां मोननाय बेनो नामा सना गोसो थोनाय बेनो नामा सना बेनो नामा सना बिगोसो मादि जायो नोंखौल' मानो गोसोखाङो Likey गोसोआ गोसोखौ मोननो फाग्लि गोसोआ गोसोनि खोथाखौ फोरमायनो लिंसै सानोहा Likey खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिग्लांना होयो आंहा बे साननैसे हर आरो सान माब्ला जालाङो आं जेबो हमनो हाला
Likey. गोमोहाबबाय आं नुना नोंनि लाजिस्लु महरखौ गोमोहाबबाय आं नुना Likey. ओइ हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन Likey. बुङा लासै हायोना सोरबा थानो नाया लासै हायोना सोरबा थानो गोरबो बुंजासे हागोन अननाय जिउनि गासैबो Likey. दा बावगारलां नों आंखौ हा समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया आं नोंखौबो Likey. गोजोन फुंबिलि नों आंनि खोमसि बुहुमनि जोंखोलनि नों आंनि दुंहाव गोसोनि रागा जानाय थाबाय थानो Likey. Likey. आदि जाखो बे गोसोआ खावजाबायसो नामा नोंजों मादि जाखो बे गोरबोआ लांजाबाय Likey. फिफि अखा हनै अखा सावन भादरनि सिउ सिउ बारदों हनै बारदों सुरे बारा फैलाव दुब्लिया Likey. ददेरे फांदा नों आंनि जिउना थैलाय उजिलाय बे संसारा नोंखौल' मोनथोंसै Likey. गोसोआ सानो मोसानो नोंखौनो सानै सानै थाइनै मेगनजों नोंखौ नायनो गोसो जायो जानानै सिखिरि रजेनि खाथियाव थानो आं गोसो जायो अननायनि आर'नाइ फालिखौ रजेनो गानहोनो गोसो Likey. सुख दुखु संसार जानो नोंजों फैबाय आं गोसोआ बेसेबा मिजिं लानानै Likey. जिउआ बोरैबा नोङो आंनि गोजानाव थायोब्ला गावखौनो गाव लोरबांसिन मोनगोन मिजिङा सिमां जाना थागोन मेगनाव नोंल' गोसोआव नोंल' जेरावबो जेरैबो नोंनोल'सै दासान नों सना हारसिं गावखौनो दङ आं जेब्लाबो नोंनि सेराव आं नागिरो नागिरो नोंनिल' महर आं खोनायो खोनायो नोंनिल' खोथा Likey. नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो Likey. बिलिरनो सानबोलाबो बिलिर जाया फुदुंनो नागिरब्लाबो फुदुं जाया नों सिंनि
si खोला नों सिखिरि